नि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय जाय बिथांमोना थांनाय 2023-24 मायथाइयाव जुदि नोंथाङा टयलेटनि थाखाय आर'जलाइ गथायनानै दोनदोंमोन, नैबे स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि नैबे पर्टेलनि जोहै नोंथाङा जुदि टयलेटनि थाखाय आर'जलाइ गथायदोंमोनब्ला नोंथाङा रांखौ मोनगोन ना मोनला, नोंथाङा गावबा गावनि स्टेटासखौ बोरै चेक खालामनो, जोङो बेनि आपडेटखौ नायगोन। मानो होनोब्ला नैबे स्वच्छ भारत मिशन आन्डारनि पर्टेलनि जोहै नोंथाङा रोखायै नायनानै मिथिनानै लानो हागोन। जुदि नोंथाङा टयलेटनि थाखाय आर'जलाइ गथायदोंमोनब्ला फार्स्ट इनस्टलमेन्टनि नोंथाङा नैबे 9,000 रांखौ नोंथाङा मोनगोन ना मोनला, नोंथाङा चेक खालामनानै लानो हागोन अनलाइननो। मानो होनोब्ला स्टेटासा आपडेट जाबाय। जोङो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो रोखायै A to Z स्टेप बाय स्टेप देखायहरगोन। जुदि नोंथाङा टयलेटनि थाखाय एप्लाइ बानायदों, नोंथाङा रांखौ मोनगोन ना मोनला, बोरै स्टेटासखौ नायनानै चेक खालामनानै नायनो, बेनि आपडेटखौ खोन्थाहरगोन। मानो होनोब्ला गोबां मानसियानो दानजादों आरो खायसेनिया एप्रुभ जादों। नोंथांनि स्टेटासा एप्रुभ जाखो ना रिजेक्ट जाखो, नोंथाङा बेखौ बोरै नायनो, जोङो बेनि आपडेटखौ नायगोन। आरो रांखौ नोंथाङा माब्लासिम मोनहैनो हागोन, बेनिबो मस्ट इम्परटेन्ट आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों नायगोन। गिबियावनो नोंथाङा गासै टयलेट बानायनो थाखाय नैबे स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि नैबे SBM टयलेट बानायनो थाखाय नोंथाङा 18,000 रां, बेखिनि रांखौ नोंथांनो गभर्नमेन्टआ मोननै किस्तियाव नोंथांनो हरगोन। गिबियावनो बेयाव नोंथांनो फार्स्ट इनस्टलमेन्ट हिसाबै 9,000 रां, बे 9,000 रांखौ गभर्नमेन्टआ हरगोन। बेनि उनाव नोंथांनो आरो नैथि नोंथांमोननि न'आव थांनानै नैबे 9,000 रांजों नोंथाङा टयलेटखौ बानायदोंना बानायाखै बेखौ चेक खालामगोन। बेयाव चेक खालामखांनायनि उनाव नोंथांनो आरो नैथि खेब प्लास नोंथांनो 9,000 रां, बेखिनि रांखौ नोंथांनो नोंथांनि बेंक एकाउन्टआव सोनानै होबावगोन। प्लास नोंथाङा टटेल टयलेट बानायनो थाखाय 18,000 रां, बेखिनि रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। दानिया जोङो नायगोन नोंथाङा बोरै स्टेटासखौ नायनानै मिथिनो हागोन। जुदि नोंथाङा थांनाय 2023-24 आव एप्लाइ खालामनानै दोनदोंब्ला नोंथांनि डेटाया रिजेक्ट जाखो ना एप्रुभ जाखो। मानो होनोब्ला अलरेडि बेनि जिअ'टेकिंआ दाख्लैबावै जानानै थांबाय। बे जिअ'टेकिंनि जोहैनो गोबां मानसिफोरनिया रिजेक्ट जादों आरो खायसेनिया एप्रुभ जादों। जाय बिथांमोननिया एप्रुभ जाबाय, बिथांमोना थाबैनो टयलेट बानायनो थाखाय 9,000 रांखौ बेंक एकाउन्टआव मोनसिगोन। दानिया चेक खालामनो थाखाय आं नोंथांमोननो देखायहरनि, नोंथाङा नायलांबानो जाबाय। गुगोलाव नोंथाङा फैनांगोन, गावबा गावनि सार्च ब्राउजाराव सार्च खालामनांगोन नोंथाङा नैबे SBM। आं नैबे पेजनि लिंकखौ भिडिअनि गाहायाव होखागोन। नोंथाङा बे लिंकनि थ्रुयै नैबे पर्टेलाव डाइरेक्टयै नोंथाङा थांनानै चेक खालामनानै नायनो हागोन। नैबे नोंथाङा SBM सार्च खालामनानै होनाय लोगो लोगोनो नैबे मोनसे पर्टेलखौ नुगोन। बे पर्टेलाव नोंथाङा क्लिक खालामनांगोन, नैबे लिंकआव क्लिक खालामनांगोन। दानिया बे लिंकआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेयाव मोनसे बेबायदि पर्टेल गेवगोन, स्वच्छ भारत मिशन आन्डारनि सिंनि नैबे पर्टेल। बे पर्टेलनि जोहैनो नोंथाङा टयलेटनि बेयाव एप्लाइ खालामनो हागोन, स्टेटासखौ चेक खालामनो हागोन आरो नोंथाङा इनफरमेसनखौ मिथिनानै लानो हागोन। दानिया नोंथाङा बेबायदि पर्टेलाव फैनानै नैबे पेजखौ बोखोनानै नोंथाङा नैबेयाव मोनसे अपसन नुनो मोनदों, एप्लिकेसन फर्म फर IHSL डेशबर्ड। नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होनांगोन नोंथाङा स्टेटासखौ चेक खालामनो थाखाय। दानिया बेयाव बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नैबेयाव नोंथाङा अपसन नुनो मोनदों रेजिस्ट्रेसन मबाइल नं। नोंथाङा टयलेट एप्लाइ खालामनाय समाव जि मबाइल नाम्बारखौ होदोंमोन, नोंथाङा नैबेयाव इन्टार खालामनांगोन मबाइल नाम्बारखौ आरो नैबेयाव गेट OTP क्लिक खालामनांगोन। नैबे मबाइल नाम्बारखौ बहायनानै नैबेयाव गेट OTP आव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथांनि SMS मबाइलाव मोनसे SMS फैगोन, OTP फैगोन। नैबे OTPखौ नोंथाङा नैबे बक्सआव बहायनांगोन, नैबेयाव इन्टार खालामनांगोन। बेनि उनाव नोंथाङा नैबेयाव मोनसे केपसा कड नुनो मोनदों, बे केपसा कडखौ नोंथाङा नैबे गाहायाव इन्टार खालामनांगोन आरो नैबे साइन इनआव क्लिक खालामनानै होनांगोन। बेनि उनाव नोंथाङा पेजाव हाबनानै चेक खालामनो हागोन। आङो दानिया बे गासैबो प्रसेसखौ बानायनानै नोंथांमोननो नेक्स्ट स्टेपखौ देखायहरनि।
जास्ट नोंथाङा बेयाव मबाइल नाम्बार नैबे गेट अटिपि क्लिक खालामबानो जाबाय आरो बेयाव अटिपिखौ बहायनानै नैबे केपसाखौ बहायनानै नोंथाङा नैबे साइन इनाव क्लिक खालामनानै होनांगोन। दानिया आं नोंथांमोननो नेक्स्ट स्टेपखौ देखायहरनि। दानिया नोंथाङा अटिपिखौ बहायनानै साइन इनाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो बेबायदि पेज नुनो मोनगोन। नैबेयाव नोंथांनि नाम, आं बेखौ ब्लार खालामनानै दोनदों। नैबेयाव मबाइल नाम्बार नुनो मोनगोन, नोंथांनि नैबेयाव एड्रेसखौ नुनो मोनगोन आरो नोंथांनि स्टेटासखौ बेयाव एक्टिभ बेफोरबायदि नोंथाङा नुनो मोनगोन। दानिया नोंथाङा नैबे थ्रि डटआव क्लिक खालामनानै होनांगोन। आङो बेयाव क्लिक खालामनि। दानिया नोंथाङा थ्रि डटआव क्लिक खालामनानै नैबे भिउ एप्लिकेसनाव क्लिक खालामनानै होनांगोन। बे भिउ एप्लिकेसनाव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंथाङा बेसेबां खैजोन मानसिनि टयलेटखौ एप्लाइ खालामदोंमोन नैबे पर्टेलनि जोहै नोंथाङा बेयाव बेनि डेटाखौ नुनो मोनगोन। आं दानिया नैबे भिउ एप्लिकेसनाव क्लिक खालामना होनि। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनगोन सिरियाल नं, एप्लिकेसन आइडि आरो नैबेयाव रिसिप्ट, नैबेयाव नोंथाङा माब्ला बे टयलेटखौ एप्लाइ खालामदोंमोन बेनि रिसिप्ट डेट आरो टाइमखौ नुनो मोनगोन आरो नैबेयाव स्टेटास आरो नैबेयाव ट्रेक खालामनानै नोंथाङा नायनो हागोन। आं बेयाव गोबां मानसिनिखौ एप्लाइ खालामदों, नोंथाङा नुनो मोनदों। टटेल बेयाव 14 जन मानसिनिखौ आं बेयाव एप्लाइ खालामनानै दोनदोंमोन। नैबेयाव टयलेट खालामनायनि नोंथाङा आइडिखौ नुनो मोनगोन, नैबे एप्लिकेसन आइडिखौ नुनो मोनगोन आरो माब्ला एप्लाइ खालामदों नैबेयाव 28/07/2023 आं बेखौ एप्लाइ खालामदोंमोन। गोबाव सम जालांबाय। दानिया नैबेयाव स्टेटासखौ नोंथाङा नुनो मोनगोन। स्टेटासआव नोंथाङा नैबेयाव नायबाथाय नुनो मोनगोन नैबे एप्लिकेसना रिसिभ जानानै दं। नाथाय गोबां मानसिनियानो नैबेयाव रिजेक्ट जाबाय। नैबेयाव नुनो मोनदों एप्लिकेसन रिजेक्टेड। नैबेयाव गोबां मानसिनिया खिथिदों रिजेक्टेड। नोंथाङा बेबायदि नायना लाबानो जाबाय। नैबे रिजेक्ट खिथिनायफोरा नैबे टयलेटनि फार्स्ट इनस्टलमेन्टनि रांखौ मोननाय नंला, मानो होनब्ला बिथांमोननिया अलरेडि रिजेक्ट जाबाय। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों रिजेक्टेड खिथिदों। दानिया नोंथाङा स्टेटासखौ ट्रेक खालामनो हागोन। नैबे ट्रेक स्टेटासआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो मानि थाखाय रिजेक्ट जाखो नोंथाङा नुनो मोनगोन। आं दानिया बेयाव नैबे ट्रेकआव थुनानै नोंथांमोननो देखायहरनि। दानिया नोंथाङा टयलेटनि स्टेटासखौ बेबायदि चेक खालामनानै नायनो हागोन। नैबेयाव सासे मानसिनिया बेयाव रिजेक्ट खिथिदों। अलरेडि बियो 2023 एप्लाइ खालामदोंमोन, नाथाय नैबे रिजेक्टेड बाय मेकार अलरेडि एक्जिस्ट खिथिदों। बेयाव नैबे रिजेक्ट जाबाय स्टेटासा 04/11/2025 बेखौ रिजेक्ट बानायबाय। बिथाङा टयलेटनि 9,000 रांखौ मोननाय नंला। बेफोरबायदि गोबां मानसिनियानो रिजेक्टेड खिथिदों। जुदि नोंथांनि स्टेटासाबो बेबायदि रिजेक्टेड खिथिदों, नोंथाङा रांखौ मोननाय नङा। नैबेयाव नोंथांनि स्टेटासा एप्रुभ खिथिदों। नैबे सेकेन्ड स्टेप आरो नैबेयाव लकेसन फर जिअ'टेकिं बेबायदि खारबावगोन। नैबेयाव नैबे गोजा सिना नैबे खारबाय थागोन आरो बेनि उनाव IHSL जिअ'टेकिं डान बेबायदि खारगोन आरो बिनि उनावसो नोंथाङा इनसेन्टिभखौ मोननो हागोन। नाथाय नैबे बिथांनिया नैबे सेकेन्ड स्टेपावनो बिथांनिया रिजेक्टेड खिथिबाय, बिथाङा रांखौ मोननाय नंला। बेबायदि नोंथाङा चेक खालामनानै नायनो हागोन। जुदि नोंथांनिया नैबे सेकेन्ड स्टेपाव नोंथांनिया एप्रुभ खिथिदों, नोंथांमोना टयलेटनि रांखौ मोननो हागोन। गोबां मानसिफोरनियानो बेबायदि रिजेक्टेड खिथिदों आरो खायसेनिया एप्रुभ खिथिदों। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। बेबायदिनो नोंथाङा चेक खालामनानै नायनो हागोन। जाय बिथांमोननिया नैबेयाव एप्रुभ जाबाय, नोंथांमोना थाबैनो टयलेटनि रांखौ मोननो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।